जोंनि आसामनि मन्त्रि मानव गेदेर मुस्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो मुस्रि अतुल बरा जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय जोंनि उदालगुरि मंगलदै समस्तिनि एमपि आरो भारतीय जनता पार्टीनि आसाम रायजोनि गाहाय नेहाथारि मुस्रि दिलीप शइकिया जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानव गेदेर मुस्रि सुरत नार्जारि जोंनि मानव गेदेर राज्य सभानि एमपि मुस्रि रेनगोरा नार्जारि लकसभानि एमपि मुस्रि जयन्त बसुमतारि कार्बि आंलंनि जोंनि सीएम मुस्रि तुलिराम आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि एडभाइजार दं मानव गेदेर मुस्रि खुंख्रा स्वरगियारि आरो जोंनि गेजेराव जोंहा गोबां मानव गेदेर एमएलए मानव गेदेर इएम आरो मानव गेदेर एमसिएलए आरो गुबुन गुबुन फसंथाननि मानव गेदेर गागि नोंथांमोन आरो जोंनि सिबिजाथाव आइ आफा रायजो राजा आरो दुलाराय दिनै बेवहाय बे गेवलां मेलाव बाहागो लानो फैनाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जोंहा मानव गेदेर बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सीएम दं मुस्लिम मिनेश्वर बसुमतारि दिनैनि बे जि जथुम्मा बे जथुम्माया बर' हारिनि थाखायल' नङा जोंनि भारतनि गेजेरावनो मोनसे जारिमिनारि जथुम्मा जाय जथुम्मायाव भारतनि नखर मन्थ्रिया गाहाय आलासि महरै नुजाथिगोन आरो दिनै बेवहाय जोंनि हारिनि गांनाय उखैनाय बायदिसिना सोमोन्दै भारत सरकार आसाम सरकार आरो बर'फोरनि गेजेराव बे ओनसोलखौ आवगायलांनाय बे हारि माहारिखौ आवगायलांनायनि बेलायाव जायफोर बाथ्रा आगोलाव सावरायलायदोंमोन बेफोर बाथ्राफोरखौ दिनैहाय बेवहाय बिथांमोनहा बिबुंथि लाखिलांगोन आरो आं सानो दिनै बे मोगा-मोगि लोगो मोनलायनाय आरो जोंनि नखर मन्थ्रिनि नुजाथिनायनि गेजेरजों जोंनि हास्थायनाय जोंनि साननाय लुबैनाया थारैनो जोङो जेरैबायदि लुबैदों बियो मोगथां महर मोननायाव गोबां जोंखौ मुलाम्फा खालामगोन बेखौ आं मिजिंथिदों जों बयबो मोनथिगौ बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदिअ बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा गुबुन गुबुन समाव हाबा मावबोनानै बे हारिखौ राव थुनलाइ हारिमु बायदि बिथिङाव गायसनबोदोंब्लाबो बेनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 मायथाइनिफ्राय बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा महरै दानायनि थाखाय जि सोमावसारदों बे सोमावसारनाया बयनिख्रुइबो मख'जाथाव आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर'फ्रा गावनि आथिङाव गसंथानायजों लोगोसे गासैबो बिथिङावनो हारिखौ जौगाहोनो बा जौगाहोनायनि खामानिफोरखौ मावनायनि दिनै जोङो खाबु मोनदों जों बयबो मोनथिगौ मोनसे समाव बर' हारिनि थासारिया माबायदिमोन जों जुदिअ मोनसे जारिमिनारि हारि बे बुहुमनिनो गुदि सुबुंफोरनि गेजेराव जों मोनसे जोंनि राव हारिमु थुनलाइ बेफोरो जोंनि जायफोर गोजामथार हारि माहारि राव हारिमु बेजों एखे समनि जोंनि राव हारिमुवा नाथाय अब्लाबो जोङो बेखौ फोथांनानै लाखिनाय आरो बेखौ फोसावनाय बेखौ रैखाथि होनाय बेवहाय गोब्राब जादोंमोन जायनि थाखाय आगुनि दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजाबोदोंमोन आरो जोबनायाव बड'फानि नाजानाय बड'फानि दैदेननाय बड'फानि जोंखौ फोरोंनाय आरो बड'फानि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर'फ्रा बेफोर गासैबो बिथिङावनो आवगायलांनायनि दिनै खाबुखौ मोनदों जों दिनै बुंनो हायो जोंहा सानैसोल' मोनसे समाव एमएलए दंमोन बिसोरबो बिधान सभायाव खोथा बुंनायनि खुनु खाबुखौनो मोनाखैमोन थेवब्लाबो बिसोरनि गेजेरजों जों मिरौ जिरौ सोलिबोदोंमोन नाथाय दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जानायनि उनाव 10थि सिडिउलनि जिथु गोहोनि गेजेरजों जों दिनै जों गावनो बे बड'लेण्डआव हारिनि राव हारिमु थुनलाइनि अनगाबो सोलोंथाइ समाजखान्थि राजखान्थि बायदिसिना बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय गाव हारसिंनो बिथांखि लानानै जों बायदिसिना हाबाफारि आरो बायदिसिना मावफारि लानानै जों खामानि मावनो हानाय गोहोखौ मोननायनि उनाव जोंनि गेजेराव दिनै गासिबो बिथिङावनो मोनसे जौगासारनाय फैदों
दिनै बड'लेण्डनि बायह्रायावबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गायसनजानायनि उनाव बेवहा थानाय बर'फोरनि इयुना दिनैहाय गाव गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोंनि हारिमु राव धोरोम खान्थि आसार खान्थि सोलोंथाइ समाजखान्थि बायदिसिना बिथिङाव जोङो मोजाङैनो आवगायलांनाय बिनि थाखाय खामानि मावलांनाय बे खाबुआ दिनै जोंनि गेजेराव सौफैबाय। बिनि बादैबो बुहुमनि बर'फ्रा दिनै खौसे जानायनि उनाव बुहुमनि गुबुन गुबुन जायगायावबो बर'फ्रा दिनै लासै लासै मान मर्यादा दिनै मोनगासिनो दं। नेपालावनो जा बांलादेशआवनो जा एबा जोंनि गुबुन गुबुन भारतनि रायजोफ्रावनो जा दिनै बयनिफ्रायबो जोङो मोनसे स्वीकृति मोनदों, दिनै मोनसे अननाय मोनदों, जों दिनै मोनसे मर्यादा मोनदों, जों दिनै मोनसे गनायथि मोनदों। बे जोबोद गिदिर बाथ्रा। आरो आं सानो फैबाय थानाय समाव साफ्रोम बर'आनो जों जायनि थाखाय जुजिदों हारिनि जि गोनांथिफोरनि बाथ्राखौ जों सानदोंमोन बेखौ मावनायाव मावफुंनायाव जों जुदि साफ्रोमबो गोसो होयो, हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जायफोर थांखि लायो बे थांखिखौ जुदि जों गनायनानै मावो अब्ला आं सानो जोंनि गेजेराव जों मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हायैनि खुनु बाथ्रा गैया। जे सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जों बयबो मोनथिगौ जे बर'फ्रा बे बड'लेण्डनि सिङाव जों गासै 40था जि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव गावनि मथे जों पलिसि लानानै खामानि मावहोनो हायो। जेराव सोलोंथाइ, आबाद, लामा सामा, देहा फाहामसालि बेफोरनि सम्पुर्ण गोहोखौ दिनै बड'लेण्डनो होनाय जादों। नाथाय बेखौ मोजाङै मावलांनांगौआ साफ्रोमबो बर' मानसिनि बिबान। जायफ्रा राजखान्थियाव थागोन, जायफ्रा बेफोर गोहोखौ मोनगोन, जायफ्रा अफिसार जागोन, जायफ्रा बेफोरखौ मावनायनि गोहो मोनगोन, बेखौ जोङो मोजाङै सानै हयै मावलांबासो बिनि गेजेरजों जोंनि गोदोनि दैदेनगिरिफोरनि जिथु लुबैनाय हास्थायनाय सिमां बे मोगथाङाव महर मोनगोन। दिनै भारतनि बायदिसिना स्किम प्रग्राम, जोंनि आसामनि बायदिसिना स्किम प्रग्राम, बे प्रग्रामफोरखौ बड'लेण्डनि गेजेराव जोंहा रांखान्थियारि थोंजों बेखौ गोहो गैयाब्लाबो नाथाय बे स्किमफोरखौ जों मावनायनि, बे स्किमफोरखौ डिजाइन खालामनायनि, बे स्किमफोरखौ जों नांगौ रोखोमनि महर होनायनि बे गोहोफोरखौ दिनै मोनजोब्बाय। नाथाय जों बेखौ मावफुंनायनि बेलायाव साफ्रोमबो मानसियानो सांग्रां जानानै मावलांब्लानो जोंनि जिथु साननाय लुबैनाय हास्थायनाय बे एसेब्लाबो मोगथां महर मोनगोन। गतिके दा गासिबो जोंनि गावनि बिबान। मोनसे हारिया दावगालांनांगौब्ला खालि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सायावल' जों लामा नायबाय थाबा जाया। साफ्रोम बर'आनो गाव हारसिं गावनि मोनसे नाजानाय थानांगौ। जोंनि समाजाव लेखा गोरोंनि थाखाय जों बयबो सावरायबाय थायो मारै जोंनि समाजा जेब्लायबो फरायनायनि गेजेरजों साफा साफा मोजां अफिसार जानो हायो, गावखौ गायसननो हायो। नाथाय बेफोरनि बेलायाव जोंनि गथ' गथाया जुदि लेखा गोरों जानांगौब्ला अब्ला जोंनि साफ्रोम गथ' गोनां बिमा बिफाहा निजस्व मोनसे सेस्था थानांगोन, नाजानाय थानांगोन। कुनु स्कुल कलेज, कुनु इउनिभार्सिटि, कुनु सरकारनि पलिसिया जोंनि फिसा फिसौखौ लेखा गोरों खालामनो हाया। अदेबानि साफ्रोम बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ गिदिर मानसि खालामथारनो, डाक्टार खालामथारनो, इन्जिनियार खालामथारनो होननानै बेबस्था लायोब्ला ओरैबायदि मोनसेबो न'खर थाया जाय न'खराव जोंनि गथ' गथाया लेखा गोरों जाया। बे खामानिखौ जों गावनो मावनांगोन। दिनैनि दिनाव दावगाखांनायनि थाखाय बेफार बानिज्य बेफोरखौबो जों गावनो मावनांगोन, गावनो नाजानांगोन। अब्लासो मोनसे हारिया मोनफ्रोमबो बिथिङाव दावगालांनो हागोन। गोबां जोंहा बुंथिगिरि दं, आं आरो गुबुन बाथ्रा बुंनो सानाखै। आरो बेबायदि मोनसे सिन्थानि गेजेरजों थांबाय थायोब्ला जोङो हारिखौ जेरै लुबैदों हास्थायदों बेबायदि दानानै लानो हागोन। শ্রদ্ধ রাইজ, মই দীঘলীয়া বক্তব্য রাখিব খোজা নাই। বড় ভাষাতে কলো নিখিল বড় ছাত্ৰ সন্থাৰ কিছুমান কথা, বড় জাতিৰ কিছুমান কথা যে আজি অন্তত আগৰ দিনৰ নিচিনা নহয়। আজি BTC অঞ্চল গোটেই অসমত প্ৰত্যেকজন নাগৰিকৰ কাৰণে আজি চৰকাৰে শিক্ষা দীক্ষাৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ দৈনন্দিন জীৱনত চলি যাবৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি, বিভিন্ন প্ৰগ্ৰাম, বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈছে। এইবিলাকত যদি আমি ভালদৰে আগভাগ লৈ নিজে যদি লাগি যাওঁ তেতিয়াহে আমি সব দিশত আগবাঢ়ি যাব পাৰোঁ। BTCৰ মানুহবিলাকৰ কাৰণে BTCৰ দ্বাৰা BTCৰ 40টা বিভাগ দি এই 40টা বিভাগত পৰিকল্পনাকে আৰম্ভ কৰি তাত বিভিন্ন আঁচনি তৈয়াৰ কৰা, এইটো ৰূপায়ণ কৰা, তাৰ কাৰণে পুঁজি আবণ্টন কৰা ক্ষমতা কৰ্তৃত্ব BTCৰ মানুহক প্ৰদান কৰিছে। কিন্তু সেইবোৰ চৰকাৰে সাংবিধানিকভাৱে প্ৰদান কৰিলে মাত্ৰ নহ'ব।
এইটো ভালদৰে ধুনীয়াকৈ আমি কেনেকৈ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা আমি কাম কৰি যাব লাগিব। তেতিয়াহে আমাৰ আন্দোলন, আমাৰ যিটো আশা আকাংক্ষা এয়া বাস্তৱত পূৰণ হ'ব। আশা কৰিছোঁ আহি থকা দিনটোত আমাৰ বৰ্তমান আমাৰ নতুন নেতাই এইখিনি কাম ধুনীয়াকৈ কৰি যাব পাৰিব। মই আশা কৰিছোঁ আজি অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আমাৰ মাজত আহি এই অঞ্চলৰ বিভিন্ন যিবোৰ কথা তেখেতৰ আগত ৰাখি আহিছে, আজি ইয়াত নিশ্চয়কৈ আমাক আশ্বাস প্ৰদান কৰিব। আৰু তেখেতে আজি বাস্তৱিকভাৱে আমাক চবকে ইয়াত দেখা পোৱাৰ পিছত নিশ্চয় এই অঞ্চলৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ ক্ষেত্ৰত প্ৰাধান্য দিব। গতিকে আমাৰ চবৰে ভাল হওক তাকে মই কামনা কৰিছোঁ। जब नेव दे बोइबे स्लोगान जय बोरो हरिने, जय बोरो हरिने, जय बोरो हरिने, भरोसा भरोसा भरोसा, जय भारत विमानी, जय भारत विमानी, जय भारत विमानी। गोजोन्थों।